बे समाव इउपिपिएल लाइमोन गांखंनि बुंथिगिरि रंगुल बर'नि मोनसे गोख्रों अजद बिथांमोना 2 लाख रांखौ होनो हाया 2 लाख रांखौ होनो होननानै बिथांमोना थगायबाय होननानै बाथ्रा बुंथिदों मानोना बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजानिफ्राय 2 लाख रांखौ जाय बिथांमोना मोननो थाखाय एबा जाय लाइमोनफोरा मोननो हास्थायो बिथांमोनाव थानांगोन स्किल सार्टिफिकेट होननानै बाथ्रा बुंदों आरो बे बाथ्रा बुंनायखौनो रंगुल बर' बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव 2 लाख रांखौ बिथांमोना होनो गोसो गैया जायनि थाखायनो बे समाव बे लाइमोनफोरनाव बा बै लाइमोनफोरनाव स्किल सार्टिफिकेट नागिरदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रंगुल बर' बिथांमोना होनो गोसो गैयैनि थाखायनो बेफोरबायदि बै लाइमोनफोर जाय लाइमोनफोरा बिसायख'थि समाव थै-थां जुजिदोंमोन बिसायख'थि समाव बै समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ पावाराव लाबोनो थाखाय जुजिदोंमोन दा बैफोर लाइमोनफोरा माबोरैहाय बिथांमोननि आखायाव स्किल सार्टिफिकेट थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बे समाव बुंथिदों जे बै लाइमोनफोरखौ बिसायख'थि समाव बिथांमोननो फोरमायना होआखैमोन दे स्किल सार्टिफिकेट थायोब्लासो 2 लाख रांखौ मोननो हागोन होननानै बुंथियाखैमोन नाथाय बे समाव 2 लाख रांखौ मोननोब्ला स्किल सार्टिफिकेट थायोब्लासो बिथांमोना 2 लाख रांखौ मोनगोन होननानै बिथांमोना बुंथिदों दा बे बाथ्राखौ लानानै रंगुल बर' बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिथांमोना 2 लाख रांखौ होनो गोसो गैया बेनि थाखायनो बिथांमोना थगायदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रंगुल बर' बिथाङा आरो बे समाव 2 लाख रांखौ थाबैनो होनो थाखाय बै लाइमोनफोरखौ जाय लाइमोनफोरा खस्थ' खालामदों जाय लाइमोनफोरा बिसायख'थि समाव बिथांमोनजोंनो थानानै बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ पावाराव लाबोनो थाखाय जुजिनाय बे लाइमोनफोरखौ कुनु कन्डिशन गैयालासिनो बिथांमोननो 2 लाख रांखौ होनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रंगुल बर' बिथाङा आदा बिक्रम दैमारि मा खालामनो सानमारदो आरोबाव थगायलायबायना नोंथांमोना लाइमोनफोरनो 2 लाख रां होगोन होननानै माबानो स्किलनि सार्टिफिकेटसो नांगौ जालायबायनो आच्छा नोंथांमोनजों जायफ्रा थै-थां बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ पावाराव लाबोनो थाखाय खस्थ' खालामदोंमोन बेसेराफ्रा बहानि स्किल सार्टिफिकेट थानो नोंथांमोना 2 लाख रांखौ होनो गोसो गैया बेखौनो स्पस्ट' बुंना हो लाइमोनफ्राथ' बुजिबाय नोंथांमोनाथ' इलेक्शननि केम्पेइनाव बुङाखैमोन जे 2 लाखखौ जोङो स्किलनि सार्टिफिकेटखौ नायनानै होगोन आरो थगायबावबाय नै लाइमोनफोरखौ बिक्रम दैमारि बिथांनि टीमा आरो थगायबावबाय